बे मेथाइआ आं मोनसे समाव बे सिमलानि बिथिं एसे थांनाय मोनसे मेलायाव खनदोंमोन। बे मेथाइआ आंनि मोनसे भाइरेल जादों, बिथांमोना दामनायावनो भाइरेल जादों। आं माबा माबि मोसादोंमोन, दा बिथांमोना मिलियननि खाथियाव भिउ जानो थांगासिनो। खनसे आखाइ खबनांगौ बिथांमोननि थाखाय। बयबो सेंग्राफोर साबाय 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 सोना नों जाहार आंजों समायफ्लेनाय, आंजों रमायफ्लेनाय गुफुर जादों। गोदोनि दिना गैलिया, हखां दाफा खबायफा नागिरना मोननो थांलिया, हखां दाफा जेखायफा नांगौ आंनो नोंखौनो नांगौ, नांगौ आंनो नोंखौनो नांगौ रोंखा राखा सिख्ला। सोना नों जादों आंनि जादों, सोना नों जादों आंनि जादों, आंजों समायफ्लेनाय, आंजों रमायफ्लेनाय गुफुर जादों जादों। बयबो दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला, हखां दाफा खबायफा दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला, हखां दाफा जेखायफा। सना नोंहा बिब्दि नङा, सना नोंहा बिब्दि नङा साखाफारा सिख्ला। सोना नों जादों आंनि जादों, सोना नों जादों आंनि जादों, आंजों समायफ्लेनाय, आंजों रमायफ्लेनाय गुफुर जादों गुफुर जादों। बयबो गुफुर जादों गुफुर जादों गुफुर जादों। Thank you.
थेंक इउ सो माच बे जाबाय खख्लाबारि सापागुरि कलेज बे जाबाय खख्लाबारि सापागुरिनि क्राउड थेंक इउ सो माच थेंक इउ गाबोन नोंथांमोना आंनि फेसबुक भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों